তিনি जों ब्लाइखाय खातमखौबो तामनि जाखाय सिनि पद्मबिल डिभिजन एग्रिकालचार डिपार्टमेंट नि बखाखै तिनि सिङाव गोबां बर'नो पावार टिलार जाखा अबनि सिगांबो किसुदिन लागिनो जों पावार टिलार सरक बानारिका काबुरि दङ सिनांगो बतेबो गोबां माने बर'नि मुं दङ बर'नो बोसोर निजानाय अबनि लगे लगे सिनि बिथि बाराय जोंखौ रग खेद रग सारनानबो तिनर स्प्रे मेसिन बो खालाममा रिजाखा ताइ सिनि नग रग जारा बियालक लाइ दंनाय बर' बत पालिवै गाहाम गाय पैसा जिनानि अबन बाजो कक्सारा जोंहर तिनि बाखा बेरायखै दंथको अमति हायखैनो सिनि पद्मबिल एग्रिकालचार डिपार्टमेंट नि दुइ दुलमाबाय जों मोसक गाहाम सामुनो तिनि अर ताङै मांखा आंखा खलायाव जा तिनि माननाय अ पावर टिलार मेसिन माननाय जारा स्प्रे मेसिन माननाय तिनि टक्सारा माननाय बर' मनो गाहाम सामुनो फनाङानो बिनि पैसा आजिनानि लामा महर खेपावानो तिनि बिश्वास दङ एबं जों एमन बर'नो जों माने रंनाय जाफारका जे बर' रियेल खेत खायसानाय खूब बार खायनाय बर'नो जों तिनि जाफारि दिखा अबन बागै जों लेखन खुसि अबन बागै जों एग्रिकालचार डिपार्टमेंट स्पेशली आं थैंक्स मारो तिनि अरनि सुबारनेन चन्द्र बर्मानो ताइ अर तिनि डिडिएस बो फायका ताइ तिनि गोबां बरम गोनां अजमार बर' तिनि फायना फायका आमसाइनि जत खूब बार खायनाय बर' फायका बर' लाइकाय बखा खुसि बायका लाइकाय तिनि अर तिनि बीएससी चेयरमैन प्रशांत देव बर्मा तिनि वाइस चेयरमैन सुरजित देव बर्मा बर' फायका अबन बागै अपान्दा लाइकाय मुसांखा ताइ नायतो तखा ताइ अबनि बागैनो जों हमतिखैनो पद्मबिल ब्लक नि अंदर रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सी अंदर थिनांगो चिनि खूब बारनो बसकांगा बुइत्रान थांनाय हमलो जों आसा खालामो